जिल्लानि सिङाव थानाय टंला हालामनि मोनसे गामियावहाय दंफैयो। बे गामिनि मुङानो जाबाय मानटिकिरि आरो मानटिकिरिनि सासे जाखांफुनाय आबादारि जाय बिथाङा हाइब्रिडनि जोलै बिथांमोना थियारि खालामो। बिथां अलंबार मोसाहारि बिथांजों जोङो माखासे हाइब्रिड जोलैनि सोमोन्दै मिथिगोन। जिहेतु बिथांमोना हाइब्रिडनि जोलै खालामो, बोरै बिथांमोना बेखौ खालामो, बिथांमोना मा समनिफ्राय खालामदोंमोन, माखासे गोनांथार बाथ्राखौ बिथांनिफ्राय जों दिनै मिथिगोन। दा बिथांखौ बा बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मिथिनायनि सिगाङावनो जोंनि SM निउसाव बरायनानै लाग्रोबाय। खुलुमबाय, आंनि मुङा अलंबार मोसाहारि आरो आंनि गामिनि मुङा जाबाय टंला मानटिगिरि। बेनिखायनो जों एसे माने मा होनना बुंगोन, आंबो सानाखैमोन बिदि खालामगोन होननानै जिबनाव, खिन्थु उननिफ्राय मोनसे मालानिफ्राय खालामदोंमोन नोंथांमोना हाइब्रिड जोलै दिहुननाय हाबाफारि? हाइब्रिडना नै आं खालामनाया 3 बोसोर जाबाय। 3 बोसोर बहुद सेस्था खालामबाय। फार्स्टआव खेनथामसो फेलबो जाबाय। बेखौ नोंथांमोना बहा सोलोंदोंमोन हाइब्रिड जोलै दिहुननाय जा प्रसेसखौ एक्सुवेलि बिदि जेबो ट्रेनिं लानाय जायाखै। लानानै बेयाव जों बेखौ खामानिखौ मावजेनलांबाय। बिदिनो माने सानैसो आदाफोर दंमोन ना, बिसोरनि थ्रुयै आंबो माने लोब्बा जानानै माखासे बेयाव बाहेरनि मानसि लोगो मोनबाय आं। बिदिनो बिसोरनो खालामै आं माने बहुत एक्सपिरियेन्स आरो बुस्थुखौ आं सोलोंलांबाय। माखासे दिनै फान्थावमुखिनि क्रसिं बा जोंहा बे लाव जन्थु मा बुंगोन बेखौ बर'आव जोगोनारनि क्रसिं, बेनिफ्राय फान्थावनि क्रसिं, बेफोरखौ दा माने खालामै बे सोलों दा माने एक्सपिरियेन्स जालांबाय आरो हानाय जालांबाय उइदाउट ट्रेनिं। थारमाने जेबो कर्स गैयालासिनो आरो नोंथांमोना दासिम बेवहाय मा जोलै बिदि दिहुनगासिनो दङ? जोलै मानेथ' जों माइखौथ' खालामगासिनो दं। माइनि आलादा जों आरो दा बै भेजिटेबोल सिड, दा नै फान्थावमुखि, बेनिफ्राय जाहैबाय लाव, तिता केरेला, भेन्दि, बेफोरखौ जों दा खालामगासिनो दं। दामाने जोलैखौ नोंथांमोना दिहुननायनि गेजेरजों गुबुन जायगायाव निस्सय हरदों। दासिम बिदि मा जायगायाव नोंथांमोना बे जोलैखौ माने फाननो हादों बा हरनो हादों दासिम? जोलैखौथ' जों दा मिथिनाय मथेबा बै कासार बा खारुपेटिया जुनथु कमार्सियेल जायगाफ्राव जों हरदों थारमाने ट्रायलनि थाखाय। रिजाल्टखौ खोब मोजां मोनदों आरो जेनेबा जों दा अर्डारबो मोनदों माखासे अर्डार अलरेडि फैदों आरो आसामनि माखासे जायगायाव हरनायनि उनाव आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना बिदि बेसेबां गुवार आरो बेसेबां गोथौसिम जि माने जोलै दिहुननाय हाबाफारि बेखौ लांनो नागिरो? गोथौ मानेथ' जों बहुद गोथौलासो थांनो लुगैयो। दासिमबो जोंनि माखासे मानसिफोराथ' बेखौ बुजियाखै। जोला माने मिनियो, जोला थायो नामा मैगं थायावबो? दा बेखौ बोरै सिनायगोन? जोला जि माने आबाद मावनाय बेखौ बोरै सिनायगोन? सिनायो खालामबानो। सिदा एसे आलादा थायो, बेखौ जाय खालामो बेयो सिनायनो हायो। थारमाने गम मोनलांनाय जायो आरो थारमाने सिदा मबे जोला, बेयाव गायनायनिबो टाइमिं थायो। जोलाखौ जेनेबा दिनै गायबाय, जोखौ जेनेबा आरो 10 दिन उनाव गायबाय, बे गेजेराव जों स्टेगारिं बेखौ मेनटेन खालामनो गोनां जायो आरो। गोदान जि जेनेरेसन बिथांमोनखौ जों नुनो मोनो जे आबादनि फारसे बांसिन गोसो गैया। दा बे समाव नोंथाङा सासे मोजां आबादारि हिसाबै, जाखांफुनाय आबादारि हिसाबै बे फैबाय थानाय जा जेनेरेसन बिथांमोनखौ मा खावलायनो लुबैयो? आं मोनसे बाथ्राखौनो बुंनो लुगैदों। दा आंबो आफ्टार ग्रेजुवेसन आं सानदोंमोन आरो मानसियानो बहुत साख्रि बाख्रि नामायो। दा जोंहाथ' हानिथ' आंखाल गैया गामियाव। आं मोनसे खोथा बुंनो थाङो, जोंनि मानसिफ्रा 10 बिगा 15 बिगा हा थाबाबो दुखिया। कारना रिजोना मा? कारन आं दिनै UP आव नुबोदों, आं दिनै बा आदार स्टेटआव नुबोदों, माने जेरैबायदि बिसोर खेथि खालामो, 5 बिगा हानिफ्राय बिसोर जुदि बोसोराव 10 लाख 15 लाख थाखा खामायनो हायो कमार्सियेल बेसिसाव खालामोबा, जोंनि मानसिया मानो हाया? बे बुस्थुखौ आं माने नायबिजिरदों। ओमफ्राय आं जोंनि माखासे सेंग्राफोरखौ आं बेखौनो बुंनो नामायदों, जोंहा बेयावनो सब कुछ दङ। थारमाने जों बाहेरायावहाय खामानि मावनो थांनो जेबो दरखार गैया। जुदि खस्थ' खालामो बेयावनो बहुद माने स्कपफोरा दङ आरोना खेथियाव। एग्रिकालसार माने जिथु डेभेलपमेन्टआ फैबाय थादों थारमाने, आरो जों जोंथ' सेस्था खालामबाय थादों। बे जों गावनि थाखायल'सो नङा, बेखौ जों मालायनोबो होगोन। थारमाने खेथियक जेनेबा खालामनो इस्सा, बेखौ जों खालामहोबाय। जों बेयाव टेकनिक फर्मुला मा होनांगौ जों होगोन। प्लास बिनि सिटखौ जोङो कुवालिटि सिट नांगोन। बे सिटखौ जों बायबाय खालामनानै बे मोनगोन थारमाने इनकामखौ।
इनकामनि बाथ्रा बुंदों बोरै दासिम नोंथांमोननि जा जोलै दिहुननाय हाबाफारि जा सोलिबाय थादों बेयाव बोरै इनकामा जादों नोंथांमोना? इनकाम बुंनो थांबाथ' जों दा कमाय प्रडाक्सन लेभेला दा फैबाय। फार्स्ट अफ अल जों फिसा एरिया दा जन्थु नुनो मोन्दों। बेफोर साप'ज दा नै आधा बिगा 1 बिगा बिदि जों माखासेखौ जों ट्रायल खालामबाय थादों आरो। बेफोर गासैबो जोलै नामा? मानि जोलै बेयो? नैबे जाबाय फान्थाव बिलाथि फान्थावनि जोलै। बे जाबाय बैथि बे जोला। बेनिफ्राय जों जोलानिफ्राय जोआवहाय क्रसिं खालामो थारमाने। नायनोबा आं दिन्थिनो हागोन। अन्नानै एसे दिन्थिना हो बोरै मा खालामनाय जायो। जिहेथु जोङो हाइब्रिद जा आबाद खालामनाय बेनि सोमोन्दै बांसिन मिथिया, जों मिथिनो लुबैगोन बिथांनिफ्राय। दा नैबे जाबाय जोंना नैबे बारस्रा लांबायथ' नैबे जोआ। बेनिफ्राय जों क्रसिं खालामबा बेनिफ्राय हाइब्रिद सिड जालिया थारमाने। दा नैबेबो एसे खुलिहांबाय, बेबो जालिया। बेबो जालिया। नैबे बुस्थुखौ जों जन्थु खुलियाखै थारमाने बेखौ जों नुनायाव एसे थान नुयो, खिन्थु गाव खालामबा जेबो थान नङा। बेखौ जों इमास्कुलेसन खालामनाय होनना बुङो इंलिसाव। बे फिमेलनि मोनसे पार्टखौ जोङो ओरै दिहुनना होयो थारमाने। दिहुनना होयो। नोंथांमोना मेल फिमेलखौ बोरै सिनायो? मेल फिमेल सिनायो माने जों बेगरखौ नुबानो सिनाय मोनो थारमाने मबे मेल मबे फिमेल। आरो जों जायनिफ्राय लाबोयो बिसोर अलरेडि माने मबे मेल मबे फिमेल बिसोरो लिरना हरखायो थारमाने पेकेटाव। नै दा नुनो मोनबाय बे सिङाव माबाबाय थारमाने नै खुला जाबायथ'। आरो जोंहा मोनसे अस्त्र थायो। जों बे जोलानिफ्राय पाउडारखौ दिहुनो बेयाव। पाउडारखौ दिहुनना माने जों साप'ज दिनै मोना जोलानि फुलखौ जों खाना दोनो। जेरैबा नैबे जोलानि फुल एग्जाम्पोल मोनसे होबाय आं। नैबे गेजेरनि पर्सनखौ जोङो ओरै बोखारनानै बे खावनै खालामनानै जोङो बाथि बा थुरसि मोनसेयाव दोनो आरो एसे हिट होनानै बेखौ नेक्स्ट मर्निं 1 घन्टासो सान्दुंआव होयो जोङो। सान्दुंआव होनानै बेखौ जोङो बाथियाव होनानै बिनि सायाव हि मोनसे होनानै आरो खुस्रा फैसार होयो जोङो थाइसे बा थाइनै। चेक खालामना होबा बेनिफ्राय पाउडार गयो थारमाने। बे पाउडारखौ जों कालेक्ट खालामनानै जों बै नैबे जोंनि आसथाम बेयाव जों सोयो। दा पाउडार आं एसे दं खिनो हागोन। नायोबा नुनो हागोन रायजोफ्रा। नैबे पाउडार। बे पाउडारखौ जोङो बेयाव स्टक खालामो। बेयाव सोबायथ'। साप'ज जों दिनै बेखौ खुलिबायथ' जों बेखौ सबनियाहा क्रसिं खालामगोन थारमाने सानसे बा साननै उनाव। बेनिफ्राय जों बे बुस्थुखौ एसे ओरै लगायना होयो थारमाने। बै गेजेरनि जन्थु बे नुदोंना? बे पार्टआव जों लगायना होबाथाय बे जन्थु पाउडारखौ मोनबायथ'। पाउडार मोननाय लोगो जोङो बेखौ क्रसिं खालामनायनियाव मोनसे सिन थागोन जे नै जों खोमा मोननैखौ फिसिना होयो थारमाने। दंफां मोनसेयाथ' नङाबाथ' 20टा 30टा फिथाइ थायगोन। जुदि नों बेयाव माबा मोनसे सिम्बल दोनाबा बेखौथ' हमनो हानाय नङा मबे क्रसिं जाखो मबे क्रसिं जायासै। बेखायनो जों खोमा मोननैखौ जों बिसिना गालाङो। बेयाव मिथिनो मोनबाय जे बे फिथाइया क्रसिं जाबाय होननानै। थिग बिदिनो आरो। जोबोद मोजां। जोंनि बर'नि सासे जाखांफुनाय आबादारि, सासे सेंग्रा जोहोलाव आबादारि बिथाङा बोरै हाइब्रिद जोलैखौ क्रसिं खालामो फान्थाव मोखैनि सोमोन्दै बिथाङा जोंनो दिन्थिदों। बिथांमोना माखासे मानि जोलैखौ बिदिनो बिथांमोना प्रडाक्ट खालामगासिनो दङ। जोबोद बाख्नायथाव। बिथाङा जोबोद मोजाङै जोंनो दिन्थिबाय। आरो माखासे रायजो राजा जायफोरा SM निउसखौ नायगासिनो दङ बिथांमोना आन्दाज मोनदों बोरै खालामनाय जायो। आरो बिथांमोना निस्सय नाजानो हागोन। आं दसे सिगाङाव बिथांमोननिफ्राय मिथिदोंमोन जिहेथु बिथांमोना माने ट्रेनिं होनायनिबो बेब'स्था खालामदों। दा जायफोर बिथांमोना गोसो जायो बिथांमोननियाव फैनानै सोलोंनो हागोन। बिथांमोना बेखिनि बेब'स्थाखौ निस्सय खालामनानै होगोन। दा बिथाङा जोंनो गोबाव सम होबाय। जोबोद मोजाङै माखासे बाथ्राखौ बुंबाय। फिन खेबसेबाव बिथांखौ जों इयुन समफोराव लोगो मोननायनि आसाजों बिथांनि जा बेसेन गोनां समखौ SM निउसनो होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनानै बिथांनि इयुना जाहाथे गोजों जायो, जाहाथे बिथाङा बे लामायावनो देरहासार जानो हायो आरो मुंदांखानिख्रुइ मुंदांखा जानो हायो, बेखौ आसा खालामनानै दिनैनि जा सावरायनाय जा मोगा मोगि बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।